खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै फिन नुजाफैफिनबाय कभिड-19नि लकडाउनलाय न'आव थायै फुरा बाखांनाय मोन्दों दा बेनिखायनो आं दिनै गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइखौनो आवरायहरनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय जुमाय फाग्ला। जुमाय फाग्ला गामि गेजेरनि सैमा फाग्ला एरैब्लाय हरै थंब्लेद सिरि मोनो बियो दाउस्ला गेसेरबानो नागिरो बियो मोनगोन सोरनियाव बासिया सान जौनायजों जौफायो खर'आबो जौयै जौयै खर'आ थिखुंगोन अब्लाबो बियो बुंगोन आंजों सोर हानो नागिरगोन बियो जेब्ला न'नि लामा लागोन बियो लामा गंसे सोंगोन बयखौबो हेबगोन बयजोंबो जेखाइ खबाय अरलायना जेबोला जेनगोन अबोला देरहागोन बिसिजों गामियाव बुङो बयबो बेखौनो जुमाय फाग्ला। एसेनोसै गोजोन्थों।